थांबाय लोगोफोर आदैखौ नागिरनो फैनायाव मोनसे बहुद सिदा खालिथार थांनानै थांनांसिगोन दिनै हरसेखौ गाबोन सोरांबा ट्रेन गाखोनोसै सिलिगुरियाव ओंखारहैनानै सिलिगुरिनिफ्राय थांनानै हावरासिम थांसै आरो जों लोगोफोर भिडिअ आरो रायलांबाय थागोन। गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गोजोननाय जासिहरबाय। दासो सिलिगुरि मोनफैदों दिनै जोंहा मानसिनि नागिरनो ओंखारबोनाया ट्रेनानो गैयामोन। सिलिगुरि मोनफैबाय लोगोफोर दा जों स्टेसनाव ट्रेन गाखोनोसै दासो सफैदों। हेल' लोगोफोर गुड मर्निं। सोरांनायजों सिलिगुरि मोनफैनायजों जों सिलिगुरि मोनफैबाय। सिलिगुरियाव टिकेट दाननानै हावरासिम थांसै आरो जोबोद दुखुनांथाव लोगोफोर जे जायगायाव बे मानसिया थायोमोन बे जायगानिफ्राय बियो दा अबा थांनानै दङनो गाव थाग्रायाव गैथ'ला। नैबे जे नुनाय दखान सेर बेयाव गैथ'आनो मानसिया। आं दासो फनाव रायज्लायहरदोंमोन जाय नुसनग्रा मानसि बे मानसिजों बिराद दुखु नांथावथाव जाबाय आरो ट्रेन गाखोनोसै। सिलिगुरियावबो ट्रेनानो गैया लोगोफोर हावरासिम थांग्रा मर्निं टाइमाव। दा बेखायनो जोङो NJP निफ्राय गाखोलांनो फैफिननांबायसो आरो। सिलिगुरिनिफ्राय फैनानै दा जोङो निउ जलफाइगुरि मोनफैफिनबाय। लिफ्टजों गाखोबोबाय जोङो निउ जलफाइगुरियाव टिकेट दाननानै थांनोसै 7:30 हावरासिम थांग्रा गंसे ट्रेन दं बेजों थांनोसै जोङो। दा बेनो खोथाया मोनसेल' मानसिया जायगायाव गाव थाग्रायाव गैया बायदिसो खोनाफिनदों आरो बै जाय मानसिया नुदोंमोन बे मानसियानो। ट्रेनानो जोंना दाबो सफैया लेट जाबाय दासिमबो सफैयासै। नेक्स्ट भिडिअ लाबोबावगासिनो दं लोगोफोर गोजोन्थों।